गन्थं जंजित मेगन बेरस्रां हाथाय रिजि रिजि गुस्थि जारौरौ। ओमफ्राय ससेखौ बुंला नामा? ससेखौ बुंथ'ला नामा? आंलाय माथो बुंनो रोंबावनांगौ, बुंगोन ना बुङा? बुङाबाबोथ' दानो गाज्रि मोनखालायगोन बियो। खानाय रुंबांबां जानजि बालेंलें। हाबि बिबारखौलाय आं होन लाबोदों ना सोरनोबा होन लाबोदों जाखो? नोंनोनो लाबोदों सना। आंलाय नोंनो लाबोआबा सोरनोथो लाबोनांगौ जाखो? दिनै ना नोंखौ बिराद समायना नुदों। अलंबार, बे नोंनि अननाया आंनि थाखाय अराय सम थाबाय थागोन ना? समायना, नोंनि थाखायनोथ' नैबे अलंबारा बै गोजौ अख्राङाव अराय सम जोंथिंनानै दङ। अलंबार, नों आंखौ सैथो गोसोजों मोजां मोनखायोना? नों आंखौ थगायाथ'? आरो थगायोबा हाबनांगोन हायले। आरे समायना, नोंसो आंखौ उल्था बुंबाय माथो। आंसो सानो जे नोंसो आंखौ माब्लाबा थगायगोन होननानै। आयै, मालायनि दाउसो बासा सिलायनाय अनलायनायाव सौफैफ्लांलायबाय। दै! थांजायोना थांजाया जाखो? लासिं सिंलाय। थांजायाबा थांफिन थां, लाजियोबा। थोद फाग्ला, मा होनो नोंलाय? मालाय जरा जरा बिस्रासो जेराव मोनो बेवहायनो दाउस्रिफोर बायदि खेबलायनो मोनोब्रा। आजिजा फांजियानो। थोद फाग्ला, बहा खुदुमनाय नुखो नोंलाय? हद बिबारा थांसै आंहा। ओइ! गाज्रि मोनबायदां लोगोआ आंखौ। मालाय अनलायबावगौमोन ना मागौमोनथाय। माबा जोंनि दलथायाव ना थैलाबायदोंनो सान्दुं गोसाजों बिरादनो। बेखौसो खननो लोगो जाफैदोंमोन आं नोंखौ थांगोन साननानै। सरि दे लोगो। खोथाफ्राथ' नोंगौसो। ओइ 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 बिदि नङाब्रा ओइ आयै ओइ हामालै ओइ। ओइ, मेगन गैया नामा नोंसिनि गारि सालायनाया? बुआ रागा खराथार माथो। इसोर बस, बेखौनो रागा खरा मोनबाय नोङो? गोरलैलै मानसिखौनो। ओइ, दम दम मारै ओंखारबोलाय? गारि सिङाव थानानै बेबादि दालारायबाय दा थांजोब। ए गिबावाखैलै बे। थुलाय थुलाय ओंखारलाय। मानसियाथ' एन्जर इंगिनि बायदि बिराद गोरलैलै। नाथाय हिनजावखौ बिराद मोजांखौनो नों गोसोथोबाय। ओइ, आयु थु थु थु। मा गोसोथोनायनि खोथा बुंदोंलै नोङो? सोरखौ होनदों सोरखौ? बारदावलायदोंलां। ओरैनोबा बानलु बोरदोनफोरनि रागाया गोसाथार माथो। बस, बेखौनो गिबाय? गोदाना गालांखासै नामा? मा बुंनो नागिरदों सिदा सिदि बुंलै? नोंसोरनो बेबादि टाइम पास खालामनो सम गैया आंहा। बे बिबारखौ सोरनो हैनो नागिरदोंलै? ओइ, बे बिबारखौ मानो गाबज्रिदों नोङो? बे बिबारनि बेसेनखौ मिथिगौ नोङो? बेखौलाय खाबानो मोनो। बेलाय जबा बिबारसो। दे बाहाय, आं नोंखौ मोजांसो बुंदों। दिनैनिफ्राय नोङो समायनाखौ गारनांगौ। मानो?
मानोना समायनाया बे बसनिसो जाबाय बिबाजैया नोंखौ सुखुआनो बास आरोबाव नों जेबो दा बुंसै समायनाया नैबे अलंबारिनि थाखायल' आरो दिनैनिफ्राय नोंनि गोसोआव समायनानि मुं दालासै बाय बबेनि दुगालै बे अलंबार जों सानैनि मोजां मोनलायनायाव गुनजेर हाबबाय मिथिला आं जे नोंखौ मोनगोन ना मोनला समायना नों बेफोरखौ मा बुंलाबायदों आं नोंनि अनगा थांनानै थानो हाया सोर बे गुनजेरा अलंबार आं मा खालामबावनो आंहा जेरैबो लामा गोथेजोब्बाय गोजौ अख्राङाव बिरबायनो थाखाय आंहा आंखौ बायबाय सासे सेंग्रानो आंखौ बाजैया हाबा हरनो नागिरबाय मा बे माब्लाबाबो जानो हाया नैबे अलंबार थासान्दियाव समायनाया रावनिबो जानो हाया आं मा खालामबावनो अलंबार आंहा जेबो राहा गैला आं बाजैखौ एथ'बां रिकुवेस्ट खालामबाय थेवबो बाजैया मानियासै बुजिबाय आं बिदिब्ला नोंबो आंखौ गारनानै थांनो गोसोखा थां दे जेबो नङा नाथाय नोंबो मोनसे खोथाखौ गोसोआव ला नोंखौ मोनाबा फाग्ला जागोन आं फाग्ला जागोन होमबा नों आंखौ गोरोन्थियाव बुजिबाय आरोना नोंहा आंजों जेबो सापर्ट गैया नोंनि थाखायनो आंनि बिबायदिजों आं मा खालामजादों आंसो मिथिगौ नों सानदों नामा आं नोंखौ बावनो हागोन होननानै नोंनि थाखायनो आंबो भाबि समायना नों आंखौ गारनानै दाथां आं नों नङाबा थांनानै थानो हानाय नङा आं बियोबा सोरजों रायज्लायगोन आं सोरखौ अनगोन आं दुखु जाबा आंखौ सोर बुरखायगोन अलंबार नों आंखौ मा सानदों नों आंनि मोखाङाव नायलाय अब्लानो आंनि गासै दुखुखौ नों बुजिजोबगोन नाथाय आं फोरमायजोबनो हाला आंनि बिखाया दोहो दोहो खामग्लिजोब्बाय अलंबार जुजाइनि अर बायदि फै नों आंजों आंनि सिमांखौ मिथिगौ नोङो आंनि सिमांखौ मिथिगौ नोंखौ लानानै बेसेबां सिमां दंमोन आं नाथाय नों आंखौ बेयाव मानो लाबोखो नाय नोङो बे न'खौ नाय बेबायदि न' लुनानै नोंजों संसार जानायनि सिमां दंमोन आंहा समायना नों आंखौ नेना प्लिज आं माबा मोनसे खालामगोन आं आंनि सिमांखौ जाफुंहोथारगोन नों आंनोल' सम होदो नों रावजोंबोल' दाथांसै
Holungbar, neng aku siapa dah bungsi. Ang haji beraha gila. Aku siapa dah bungsi Holungbar. Aku siapa dah bungsi. Ôi, ôi, bạn chả tỉ lý tỉ khán chính mình neo nữa. Ôi, ôi, cho, phải là, mà thứ là vậy. Phải sao mình này yêu? Lega sini neo gue ale. Sini kia sih be, tau? Aku masalah kamu. Sumaina, ajar gibaru ngasaron dan kudu. जों गावस्रालायनो मोना. नोंबो दागि, आंबो गिया. नोंनि सायाव बेफोरबायदि जानायखौ आं सहायनानै थानो हाया अलंबार. नोंनि थाखाय बेफोरबायदि जानायखौ आंनि थाखाय जेबो साना आङो. नोंल' आंखौ दानागार. बहा दंहैयो बियो सालिया? मोना गुना हौवा लोगो हमग्रा बियो. अबाव दंहैयो बियो? सालि, मोना गुना बेयाव मा मोनफैदों नोंसोरलाय? खनबेसे बुंखां नोंखौ बे हौवाजों लोगो दा हमनानै? खोथा मानिया नोङो? आरो नोंबो गथ' लाजिया नोङो बावनांसो जानानै अख्रांनि हाथरखि थुख्लायनो? आरो खेबसे डिस्टार्ब खालामबावनांगौबा मा जागोन मिथिनानै लाखा. है! खेबसे लोगो हमहैबावनांगौबा नोंनि आथिंखौ बुफायनानै दोनगोन आं. उन्दैनिफ्रायनो एफा खस्थ' खांदों आं. बिबनांबाबो. बाजै, नों मानो इसेबां अख्रा? नों मानो बुजिया? मोजां मोननायखौथ' नोंबो मोनबोदोंना? मोजां मोननायनि फिलिंसखौथ' नोंबो बुजिनांगौ. मोजां मोननाया सानाव थायो सानाव थाया. आं नोंनि मोजांखौसो हास्थायदों. थेवबो बाजै, जोंनि मोजां मोनलायनाया जुदा. जुदा जुदिनि खोथा नङा बेयाव. बांद्राय अख्रा दाजा. गोख्रै न'आव हाबनानै थाय. आं जेराव हरो बेयावनो थांनांगोन गथ'. O gorom, o gorom, gorom, o gorom, o gorom, o gorom, gorom, o gorom. नै, हौवा गोदाना नों नङा होमबा? बोरैथो जाहाथलाखो? हौवा गोदान माने? मा जादों? नै, गरमाव आं मानसिफोरखौ आखाइ गोजान बायो मोदोमाव. नै, समायनाया हाबा जाबाय मिन्थिबाय. आंहा बेखौनो नोंखौसो हौवा गोदान सानदों? बोरैथो बिदि उल्थां फाल्थां जालाजोबखो? सोरजोंथो हाबा जानो जाखो बेलाय? हाबा जाबाय समायनाया? हाबा जाबाय माथो जाखो? बेयावलाय मा मानसि थैनायथां माथां हाफानि जानायथां माथां हां मोनखो रायलायबायखो नोंलाय? आं दुंखारबायलै थांसै आङो. गरम गरम. समायना, नों हाबा जाबाय?
Ulungbat, nang mana bici जाखो? Ulungbat, nang गावखौनो मानो बेबायदि खालामना लाखो? Ulungbat, नों आंखौ नायलाय, नों आंखौ सिनायदोंना? आं समायना, आं नोंनि समायना. नों आंखौ नाय Ulungbat. आंखौ नाय. नों आंखौ मानो सिनाया? Ulungbat. नों आंखौ मानो सिनाया? नों आंखौ मानो सिनाया? आंखौ नाय होनदों. नों मानो बिदि जाखो Ulungbat? बे फाग्लाजों मा मोनबाय थादों नोङो? बे जाग्रा नागिरबाय थानायखायसो जाग्रा होफैदोंमोन आं. थ' होद फै थांनोसै गोदाव सोराव